बेनि उनाव आङो खावलायनो सानदों बेनि प्राइमारि इउपिपिएल नि उइमेन्स विं बिथांमोनखौबो बरायफैनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। बेजों लोगोसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायबाय। 3.1 दफा बादियै बिटिआरनि जे सिमा लावनायनि बाथ्रा आरो माखासे खोला सिमायाव थानाय माखासे गामिफोरखौ नोङो एंगारनाय एबा सोदेरनायनि जे बाथ्रा, बिनि थाखाय जे मोनसे कमिसन दानांगौ बिटिआर एकर्ड बादियै आरो बेबायदिनो साबा सोद्रोमाखौ लानानै जे कमिसन, बिनिनो सोद्रोमा महरै गुबुन गुबुन जाय ओनसोलफोरा हाबनो लुबैदों बिटिआरआव, जाय ओनसोलफ्रा दिनैहाय बिटिआरनिफ्राय ओंखारनो लुबैदों, बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानै दिनैहाय बेरायबाय थानाय जादों बा नायदिंबाय थानाय जादों। दा बेयाव आं गिबियावनो बेखौनो बुंगोन जे दिनैहाय बे कमिसना दासिम अफिसियेलि जेबो बिदि खामानि मावथ'नो हानाय जायाखै, मानोना जोंनि फार्स्ट सिटिंआनो दाबो जायाखै आरो बे फार्स्ट सिटिंआ फैगौ नभेम्बर दाननि 2 नभेम्बर बेयाव बे जागोन। बेखौ दिन तारिख थिग खालामनाय जाबाय। बिनि उनाव जोंनि हाबाफारिखौ निस्सय जोङो बेयाव थिग खालामगोन। गभर्नमेन्टआ हयथ' जोंनो माबा मोनसे बिथोन हयथ' होगोन आरो जोङो बिनि मोनसे रड मेप बानायनानै लागोन। मोनसे खोथा सावरायनाय जादों जे बिजनि टाउन लोगोसे जोंनि मानगोनां रोंगोरानि गामियाबो दानख'जोबनाय जादों, सैथो? बेयाव कमिसननो मोनथाम खामानि होनाय जादों। मोनसेया जाहैबाय सानजा सिमाया लावनांगौ आरो बे एकर्ड बायदियै गहपुरसिम बे लावनांगौ, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ सोनानै बेखौ नोङो गहपुरसिम जा सिमाखौ फोलावनांगौ। आरो बिनि थाखाय बिटिआर एकर्डआव मोनसे रोखा दंखायो जे बे माबोरै लावगोन आरो मानो लावगोन आरो बेनि लावगोना रोखा, बेखौ खुनु माने होबथानो हानाय, बादा होनो हानाय बाथ्रा गैया। दा फैबावबाय दानिया गामि दानख'नायनि बाथ्रा बुंदों। दा गामि दानख'नायाव मोनसे रिउमार खालामबाय थादों जे मोनसे माने मानसिफोरनि गेजेराव मोनसे प्रपागान्डा खालामबाय थादों, मानसिफोरखौ मोनसे गिहोनाय फियार साइक'सिस मोनसे खालामबाय थादों। दा बेयाव आङो कमिसननि सासे सोद्रोमा महरै एकर्डनि स्पिरिट बायदियै जि दङ आं बेखौ फोरमायनो लुबैदों जे बेयाव बुंनाय जादों जे नोङो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बे गामिफोरा दानजानायनि बाथ्रा गैया आरो जाय गामिया ओंखारलांनो हागोन बेखौ बुंनाय जादों जे नों ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बै नङै गामिफोरनिफ्राय, नाथाय बेबो एथ' सहस नङा जे बिथांमोना जायफोर ओंखारलांनो लुबैदों बर'नि अनगायै बा एसटिनि अनगायै बिथांमोना बेयाव मेजरिटि जानांगौ। दा मेजरिटि जाब्लानो ओंखारलांनो हागोन बेबो नङा, मानोना दिनैनि थारिखआव जों नुदों जे मोनसे गामिनिफ्राय सोरबा कमिउनिटिया ओंखारनो लुबैदों, बबेबा मोनसे कमिउनिटिया खिन्थु हाबफिननो लुबैदों। थाखानाय बिटिआरनि गामिनिफ्राय सोरबाया ओंखारनो लुबैदों, नाथाय बिनि एसटि मानसि बा बर' मानसिफ्रा बेयाव थानो गोसो जादों। दा बेनिखायनो बथ साइड बेयाव हयथ' निस्सय माने कमिसननि खाथियाव बिथांमोननि आर'जलाइ गोग्लैगोन, बिथांमोना आबेदन खालामगोन। दा बेयाव कमिसना बिनि गेजेराव नायबिजिरनांगौ। दा जों नुदों, आङो जि ओनसोलफ्राव बेरायनानै रायजो राजानिफ्राय जि मोनसे बाथ्रा दिनै मोनथिबाय जे मानसिफ्रा ओंखारलांनायाव गैया, दिनै हाबफिननायावसो दङ, हाबनायावसो दंसिनो। दा दिनै बिजनि माने टाउनाबो दानख'जागोन होननानै बुंदों। दा दिनै बिजनि टाउनखौ हानहरनांगौ जायोब्ला दिनै नों मा होनदों जे सिमायाव नांजाबनाय जानांगौ, आरो सिमायाव नांजाबनाय होनब्लानि लोगो लोगोनो दलरैनो दानजागोन बेथ' बाथ्रा नंला। दा दिनै आं मोनथिया जे सोर बबे खनानिफ्राय दिनै बेखौ फोसावबाय थादों जे दाननाय सोनायनि बाथ्रा बुङोब्ला दिनै कमिसन दङ। कमिसना दिनैसिम बेखौ रायलायथ'नाय जायाखै, अफिसियेलि जेबो खामानिखौ आवगायनाय जायाखै, खिन्थु माखासे सेक्सननि मानसिफ्रा जे बिथांमोना बुंबाय थादों जे दानजागोन, नोंथांमोना थांसिगोन, दानजासिगोन बायदिसिना बाथ्रा। दा दिनै आदा रोंगोरानि गामिनि बाथ्राखौ बुंदों जे बिथांमोननि गामियाबो दानजासिगोन। दा दानगोना सोर दानगोन? दाननांगौबाथ' कमिसनाव माबा मोनसे रिपर्ट होनांगोन। दा दिनैहाय दाननायनि बाथ्रा नङा, बेयाव गामि सोनायनिसो बाथ्रा दङ, बर' गामिखौ जों सोदेरनायनिसो बाथ्रा दं। दा मोनसे खोथाखौबो गोसोखांनांगोन जोङो, बिटिएडि एकर्डआव गासै 95था गामि 95 भिलेजेसआ डिसपिउटेड गामिमोन। थांनाय 17 बोसोराव बिटिसि सरकारा, थांनाय 17 बोसोर सामलायबाय थानाय बिटिसि सरकारा बे 95था गामिखौ सोनांगौ ना बले बेखौ नोङो सोनांलिया बाद होनांसिगौ, बिनि खेबसेबो। सरकारजों सावरायनाय बा बिनि थाखाय मोनसे मनिटरिं कमिटि जानांगौमोन, माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट 6 मासनि उन उन जानांगौमोन। 17 बोसोराव नायोब्ला जों नुयो जे गासै 34 खेब बेबायदि नोङो मनिटरिं मोनसे कमिटि जिरायनांगौमोन। थांनाय बे 17 बोसोराव खेबसेबो जिरायनाय नुवाखिसै जोङो। दा बे 17 बोसोराव नोङो 95 गामिखौ नोङो सोसननांगौमोन, बिनि जेबो खामानि मावनाय जायाखिसै। दिनै बै गामिफोरखौ सोनायनिसो दिनै बे एकर्डआव बे माने एकर्डआव लाबोनाय जादों। दा बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन, गिनांगौनि जेबो जाहोन हयथ' जों आं नुवाखै जे दिनैहाय गामि हाबनायनिसो बाथ्रा बुंदों, ओंखारनायनि रावबो गोसो जायाखै। दिनैहाय बुंनाय जादों जे एनडिएफबिफोराबो सागानगिरि हिसाबै बे कमिसनाव थानो लुबैदों होननानै दाबि खालामदों सरकारनिसिम। दा बेयाव एकर्डनि स्पिरिट बायदियै दङ जे स्टेक हल्डार इनक्लुडिं एबसु होननानै बुंनाय जादों। दा एनडिएफबि हिसाबै जों नायोब्ला नुगोन दा बिथांमोननियाव आफादखौ गासैखौबो सिमफायनानै दोनजोबनाय जाबाय। आरो दिनै जोङो जिथु खौसेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु जोंहा पारमानेन्ट मोनसे अर्गेनाइजेसन, आरो बेनिखायनो दिनैहाय सागानगिरिफोर हिसाबै जुदि बाथ्रा बुङोब्ला दिनै आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै बेयाव सायख'नाय जादों। माबा मोनसे डेभेलपमेन्ट माबा मोनसे मावनांगौ दङ, बेयो नोङो सागानगिरिफोरजों सावरायनानैनो जागोन। बे इनफरमेसन बेयाव मोनखागोन निस्सय, हारसिङै मावनायनि बाथ्रा गैया। बेखायनो सोरबाया बुंनाय बायदि जे जोंबो थानांगौमोन, बेयाव मा आं खोनाबावबाय दाखालै जे षडयन्त्र खालामनानै सासेखौल' सायख'नानै दोननाय जाबाय। दा बे जेबो षडयन्त्रनि बाथ्रा गैया। एकर्डआ मा बुंदों, बै नोङो MOS आव मा बुंदों, बेजोंसो जादों। आरो बेबायदिनो दिनैहाय आङो जिथु सागानगिरिफोर होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागानगिरि हिसाबै दिनै गासैबो सागानगिरिफोरनि जानानैनो बैयाव एकर्डनि स्पिरिट बायदियै नोङो सागानगिरिफोरनिफ्राय सासे सोद्रोमा होबाय, बाखि जेनेबा अफिसारफोर सानै जाबाय, मेम्बार सेक्रेटारि बेबो अफिसार जाबाय, आरो गुबुन हारिफोरनिफ्राय दालिम बायन बिथांखौ सासे लानाय जादों। दा बेनिखायनो नायबा नुयो जे कमिटिखौ नाङा फाङायै माने सोद्रोमा लानानै गिदिर खालामनायनि बाथ्रा हयथ' सरकारा सानाखै, आरो बेबायदियैनो गुबुन जेबो साननांगौ बा षडयन्त्र दं होननानै आङो साना।